दिनै 10 फेब्रुवारि बिटिसि एकर्ड डे बिनि बागै नोंथांमोना दिनै फ्लेग होस्टिंजों लोगोसे केक हानाय बायदि रोखोम हाबाफारि लादों बिनि बागै मा बुंगोन? दिनै 21 बिटिसि एकर्ड डे बड'लेण्ड एकर्ड डे होननानै जोङो फालिबोगासिनो दङ 2003 सननिफ्राय जोबोद हिस्टरिकेल जोंनि थामोनथा जोंनि थांनानै थानाय जोंनि जीवन धारा जोंनि अधिकारखौ साब्यस्त खालामनानै जोङो साब्यस्त खालामहोनाय बे बिटिसि एकर्ड 6 शेड्यूलाव जोंखौ सोनाय बे बिटिसि एकर्ड गासिबो जोंनि उन्नति सुख दुख गासिबो बे बिटिसि एकर्डनि जरियथैनो जों मोनजोबदों गतिके बे डेखौ जों फालिबोगासिनो दं बिपिएफ हिसाबै जोङो जेब्लायबो बे डेखौ जोंनि ऐतिहासिक बिटिसि डे जों फालिबोगासिनो दङ दिनै बटझरायावबो जोङो बे दिनजों लोब्बा लाखिनानै फ्लेग होस्ट लोगोसे जोङो हेल्थ केम्प मोनसे खालामदों जों धन्यबाद जानायो हेल्थ केम्प आसाम गभर्नमेन्ट मेडिकल डिपार्टमेन्टखौ आरो बेनि बादै जोङो बिपिएफ वार्कार आरो गासिबो बिटिसि खौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा एकत्रित जानानै दिनै जोङो केक मोनसे हानानै जोङो दिनैनि दिनखौ जों सेलिब्रेसन खालामदोंहाय एभिक्सन खालामगासिनो दङ बिनि बागै मा बुंगोन? एभिक्सना जोबोद दुखुनांथाव बिटिसिखौ जोंनि रायजो राजानि थाखायनो बानायनाय मोनसे एकर्ड बियो बे हाया जोंनि हा जोंनि रायजो राजाया शान्ति सम्प्रिति आरो बे बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव बड'लेण्ड एरियायाव जेरावबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ आरो माबाफोर जुदि सरकार बिरोधी माबाफोर खालामदोंबा बेनि राहा खालामग्रोनानैसो बिसोरखौ एभिक्सन खालामनांगौमोन बहुत दुखुनांथाव साफ्रोमबो बर' आइजोनि साफ्रोमबो ट्राइबेल मानसिनि हा न' सिफाय जानानै गाबनाया जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजाखौ दुखु मोनहोदों जोबोद दुखुनांथाव जादों सरकारा बेनि मावनांगौ खामानिखौ मावाखै दायित्वखौ लायाखै होननानै आं सानो फैबाय थानाय समावहाय बटझरानि रायजो राजाफोरखौ लानानै मा रोखोम इलेक्सननि साखाफारा जानानै दं? बटझरानि रायजो राजायाथ' साखाफारा जानानै दं बटझरानि रायजो राजायाथ' गासिबो मिन्थिजोबगासिनो दं जारिमिनखौ मिन्थियो बर'नि जारिमिनखौ मिन्थियो बिटिसिनि जारिमिनखौ मिन्थियो बिटिसि एकर्डनि जारिमिनखौ मिन्थियो गतिके बटझरानि रायजो राजाया जेब्लायबो उन्नति आरो शान्ति लुगैयो जेब्लायबो उन्नति लुगैयो बिटिसिनि एकर्डनि जरियते जोङो उन्नति मोन्दों बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजा बटझरानि रायजो राजाफ्रा मिन्थिगौ गतिके जाय दला बिटिसिखौ दिनै बे गोख्रों दावगानाय बिटिसि खालामदों बेजों रायजो राजाफ्रा दंफायो इलेक्सनल' नङा जेब्लायबो बर' रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसि एकर्ड लाबोगिरि आरो बिटिसिखौ मोजाङै खुंथाय देखायनाय बिपिएफजों थाफागोन बटझरानि रायजो राजा 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार